Hello everyone, खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि ब्लगाव गासिबो बरायनाय थाबाय। दिनै ब्लगानो जाहैबाय लोगोफोर दिनै मा खालामगोन आरो जोंहा दिनै सानजौफुआवहाय मा मैगं संगोन बेखौ नोंथांमोनखौ एसेमान देखायनोसै। बेनिफ्राय नैबेजों दङ जोंहानि टिकु आबाया नै उन्दुगासिनो दङ रावबो लायाखै। मामा रावबो लायाखै खोमा नोंखो बोलो रावबो लायाखै आयो हाबा नोंखौ आथिं होबाय थादों खोमा रावबो लायाखै नै। बेनिफ्राय माने दिनै मा खालामगोन बेखौ नोंथांमोननिसिम देखायनो सानदों आरो ना। नैबेजों माने खारदै खारै बायनानै लाबोदों आरो ना। बेयाव दङ बुथुवा ओमफ्राय थुनथुनि ना मा होनो, बेनिफ्राय लाफा दङ आरो ना नै लाफा, बेनिफ्राय नैयाव बेदर एसे दङ। मा बेदरथाय अमा बेदर, याव अमा बेदर दङ आरो ना। नै अमा बेदर एसे लाबोदों आरो ना, बेखौ माने खारदै खारैजों जानोसै आरो ना। नोंथांमोना खारदै खारैजों अमा जाफेरना जाफेराखै मिथिला, जिखिजाया दिनै जानाय नायनोसै आरो ना। बानायलांबाय था। बिमाया जों आरो माबा नै खुन्था दानगासिनो दङ सां गायनो होबाय थादोंमोन आंखो आरो माने गायाखै आरो ना बानानै, ओमफ्राय निजिनो माने गायनोसैनो नै औवा दानगासिनो दङ। गोफोर माने सांखौ नैयाव गायगोन होननानै बुंदों आरो ना, माने बिराद माने डिस्टार्ब जादों आरो ना खांसि खुरै दोननो थाखाय, बेनिफ्राय बायदिसिना दोननो थाखाय, बेनिफ्राय नैखिनियाव गायनो होननानै बुंदों आरो ना। बेजोंथ' थाहैबाय नै टेबोल गंसे दङ, माने टेबोलाव एकदम माने दोननो जायगा गैया जादों आरो ना, बेखायनो माने नैबेजों माने सां गंसे गायनो होननानै बुंदों, आंखौ गायनो खोन्थाबाय थादोंमोन। आं आरो सोलाबाखै आरो ना गायनो, ओमफ्राय निजिनो माने गायनो नागिरबाय आरो ना दा। ओमफ्राय नैबेजों दङ गेस, बिराद माने मैला मैथा जाजोबना दङ आरो ना लोगोफोर, मानो होनोब्ला माने माबा गैया नालाय दोननो जायगा गैया नालाय नै अभार, माने बेखायनो सां गंसे गायनोसै। ओमफ्राय बेजों दङ नै मैगङा मेरला लाबोखाबाय आरो ना, सप्तासेनि हाथाय जाखाबाय। दिनै माने बुधबार बाजारमोन नालाय, बरबरि बुधबार बाजार। ओमफ्राय बान्दा कबि एसे लाबोबाय, मटर लाबोबाय, बेनिफ्राय अलकबि, मुला, सब बेखिनियानो आरो ना लोगोफोर, बेखिनिखौनो माने लाबोबाय। एसे जाबाय थानोसै आरो ना। फाइनालि बिराद गोबाव जाबाय फुंनिफ्रायनो माने हागिसखौ खुवाखैमोन आरो ना बाबानिखौ। आबा नै हेलौ होननाय आबा सना ओमफ्राय दा आङो बाबुनिखौ हागिसखौ खुना नायदों आरो ना लोगोफोर, माने बिराद गोबाव जाबायमोन आरो आबा बोले नै हागिस खुनदो आबा दै, दे आबा दे मामा पेन गाननोसै दे एबार दै, फालथां गाननोसै दे आबा दै थाथ'रा सोनानि आरो ना लोगोफोर। फाइनालि नै बाबुनि पेनखौ एक्सट्राके दोननाय जायो आरो ना, बे पेनखौ सोना होनोसै। फाइनालि लोगोफोर आं दा बाबुनो पेन सोखांबाय आरो ना नै, बेनिफ्राय दा ओंखाम ओंख्रि संनो माने लाहार फाहार खालामनोसै। बोले आं लानोसै आबा दै, माम्मिया माम सं होननोसै ना, माम सं लोगोफोर माने ओंखामखौ संथ'वाखै आरो ना नै बाबुआ एकदम माने डिस्टार्बथार आरो ना, बाबुखौ माने लाग्रा गैया नालाय, बेनिफ्राय आं दा लानोसै। ओमफ्राय बिमाखौ माने मा होनो ओंखाम ओंख्रि संनो होनोसै आरो ना। मामा बोरो नै हेलौ बेनिफ्राय दा माने संनायखौ माने लाहार फाहार खालामनोसै आरो ना लोगोफोर। सानजौफुनि खाजा आरो ना, अमा बेदर लाबोदोंमोन एसे, बेखौनो संनोसै। थुनथुनि, बुथुवा आरो लाइ लाफा होनानै संनोसै आरो ना। माबायदि जायो नायनोसै, थावो ना थावा। आबा हामोनगोन ना नोङो? दद' जागोन दद' जागोन ना? जागोन। बेनिफ्राय दा नायलांबाय थादो लोगोफोर संनायखौ, आरो थावो ना थावा जानाय नायनोसै। अमा बेदरजों लाइ लाफा संगोनबाबो लोगोफोर माने खारै एसे होद्लागोन आरो ना, माबायदि जायो नायनोसै दिनै, खारै होनानै जानोसै अमा बेदरजों आरो ना। बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय था।
बेदर एवखांगासिनो दङ ओमफ्राय माने लाफा थुनथुनि लाइ मैगंखौ माने खारैजों माने गेब्लेहोनानै लाखानाय जाबाय ओरैनो नर्मेल आरोना लोगोफोर गुबुनफोरनि बायदि स्पेसियलि नङा नै बेदरखौ एवखांगासिनो दङ बेदरजों आलुदो माने मोनखाबायानो नालाय बेदरखौ एवखांना होबानो जासिगोन आरोना मा बुंनो आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला अननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो लोगोसे खारदैजों माने अमा बेदर होनानै मोनजाफेरदोंना फेराखै बेखौबो खोन्थाहर आं दा माने बाबुखौ लागासिनो दं आरोना बेजोंनो बिमाया माने बेदर एवगासिनो दङ माने मा बुंनो आरोना लोगोफोर बाबुनि थाखायनो माने भिडिअ बानायनो साननानै बानायनो सम मोना आरोना बाबुखौ लाबाय थानांगौ जायो नालाय दा एसेमान माने थावना थाव जानाय नायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो मा बुंनो आरोना नोंथांमोननि सायावसै आरोना नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय बेफोरबायदिनो अनबाय थाबानो जाबाय बाबु आरोजा आलाले नै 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 बिमाखौनो हरगासिनो नै ओइ नै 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 एकदम माने बिमानि माने संनाय खावनाय मा खालामदों मा मादों होनना हरगासिनो दं आरोना आबा नै सोलियो नोंखौ नुदों मा एकदम दुस्थ' जाहांबायानो गथ'आ बिदिबा लोगोफोर जानायखौ सोलिखानोसै ना नोंथांमोना बेफोरबायदिनो अनलांबाय थाबानो जाबाय आबा उन्दु दे आबा दे स' लोगोफोर नै जोंहा आबा सनाया उन्दुलांबाय आरोना बेखौ माने बिमाया सिरि सिरि माने फुथुखौ माबाबाय आरोना मानो होनोब्ला लोगोफोर दहायनिफ्रायनो जोबोद माने गाख्रावबाय थाबाय मेंबाय आरोना स' लोगोफोर दा नै जानोसै आरोना नैबे अमा बेनिफ्राय खारदै खारै आरोना ओमफ्राय नैबेजों दङ मटर सातनि बेनिफ्राय दुन्दिया बाथोन जानोसै आरोना दा माबायदि जायो नायनोसै नोंथांमोनाबो नायदो जानाय नायदो अमा बेदरदो एसे माने खारै होदलादो आरोना लोगोफोर दा जानोसै आरोना माबायदि जायो माने बाबुआ उन्दुगासिनो दं आरोना इसान संना लाबाय दा आरो बाबुआ सिखारबाथ' आरो डिस्टार्ब जागोन नालाय मोनजानाय नङा आधा घन्टासो जानांगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरोना नोंथांमोना अननानै सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरोना बयनिसिमबो जोबनायाव लाभ इउ अल थेंक इउ स' माच बेफोरबायदिनो नोंथांमोना हेफाजाब होलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरोना लोगोफोर बाय बाय